Bubagara, Tipura, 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 Bubagara, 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 Tipura, Tipura, Tipura. जों दिनै दाकारजालाव सिनि त्रिपुरानि इंगै गासिया गौथुमलां बान्दांखा बान्दाव सफानि बिसिंखै बग्रानि त्रिपुरा ताई ताबुक जेकतार जों कोअर्डिनेशन कमिटि खाजाकमानि त्रिपुरा ताई टिपिएफ न तैनाय बुसकां दिनो तै बागौ थानान बागै दिनैनि सिङाव मिटिंआव सहयोगिता खालायनानै आकब लामरक जों सालायखा हामबाय दिनैनाव मिटिं बागै जरा दिनैआव फाइमानजा फाइखा जतन' हामबायरो ताई सिनि बुबाग्रानि आयग्लक जों हनै जों दिनैआव जतन' बावनानै लायखा हामबाय।